खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि आरो मोनसेबाव गोदान भिडिअ'आव बरायहरनाय जाबाय बे आंनि आइ दिनै बम्बाइआव फैनाया खैमा जाखायो देनाय माथाम जाखोना बोसोरथाम जाखायो माने ओरैहाय रायजोफोर गामिनि मानसि ना गामियाव थाबाय थानाय गिदिंबाय थानाय ओजों ओजा बेरायबाय थानाय थानो बाबाय बेयाव हाला रुम मोनसेयावनो थाबाय थानाय बे मोनब्रै माने मोनसे खथायावनो रुमनि सिङावनो थाबाय थानाय माने जेल खाना बायदि मोनबाय जोंहा आइया दा बम्बाइआव माहाथाम जाफैबाय थानो हालाय नोङो बाबाय हाला हा बाबाय मानो बाखो जबाय थानो बाबाय उन्दुबाय थानो बाबाय गामियाव जेनेबा गामिनि बुरैफोराथ' कुट मावथिंबाय थायो इथिं मावलाय एकदम हाबाबा हायाबाबो बेयाव जेबो मावनो मोनिखौनो इनिया थानो हाला जेनेबा बाबायसो ओरैनो जलाय आन्दुलाय टिभि नायलाय एक्सुवेलि हामारालै रायजोफोर जेनेबा गामिनि मानसिफोरा टाउनाव थानो हाया टाउनाव थानाया सहज बाथ्रा नङा मानि थाखाय सहज बाथ्रा नङा बे रुम मोनसेयावनो मावा दाङा थाबाय थानाय खामानि मावा बेलेग बाथ्रा माने ओरैबायदि जेलनि कैदी बायदि जानानै थानांगौ जायोना बेनिखायनो सुखुवा गामिनि मानसिफोरा बेनिखायनो खायसे मानसिफोरा जुदि मोजां मा दा आंजों थानायखायसो आंजों थायाबा मा जासिगोन दा निजेनि फिसाला गैयामोनबोला मालाय मानसिफोरजों फैफानायमोनबोला जानाय लोंनाय मोजां गैयामोनबोला बेसेबां खस्थ' जाना बेसेबां बेयावनो खायसे मानसिफोरा माथानि दग जालायलाङो जेनेबा एकदम माथा गरम बायदि जालायलाङो गुबुन मानसिफोरजों फैबोला बेयावनो जानाय लोंनाय थानाय रुम मालाय हारिनि मानसि रावजोंबो सिनायलाया रायज्लायनो मोना गोबां एकदम गोबां माने मा जायो बेखौ उसुबिदा जायो आदै बे आंनिया फिसाजोआ देनजारथार आमाय हाँ अरे रुकना बहुत बदमाशी मत करो बेटा नानी को ऐसा लग रहा है बोलते रुको वो मुंबई में उसको 3 साल हो गया है तो थेवबाबो दा उपाय गैया थांथ'नो हाला थानांसिगोन ना एजेन्टफोरा एकदम आरो खैमा थाबावगोन माने माब्रै थासिगोन नाय बे जागोन नायनि र' बे रुम मोनसेयावनो मोनब्रै दिवालाव माने ओरैबायदि जेल खाना बायदि मोनग्रा जाबाय जुदि जेरै इथिंबो थांनो हाया इथिंबो थांनो हाया रुम मोनसेयाव जनाय टिभि नायनाय हाया मा खालामनो उपाय गैया एक्सुवेलि बाहाय मा उसुबिदा ओरैनो बम्बेबो नायनो आरो जेनेबा लाबोफाबाय ओरैनो जेनेबा एसे बिमा बेमार आजार जायो बुरै मानसि बेफोरखौबो नायनो लाबोबाय दा आइया एकदम जेल खानायाव थानाय बायदि मोनबाय जेल खानायानो दे थांनो मोनथाराबालाय आयु रय गामियाव थाबाय थानाय मानसिफोरा टाउनाव थानो हाया बहुद गोब्राब जायो बे रुम मोनसेयाव थानायानो बिराद गिदिर बाथ्रा बिराद एकदम मथथे खैज' खालामनो हाया जेनेबा बर'बो थांनो मोना मावनो दांनो मोना बाय बेटा बाय बाय आबे ना बेबी बेटा बाय रायजोफोर बाय